ন্যায় লাগে ধনালিক ফাঁসি দিয়ক আলিক ফাঁসি দিয়ক রহমান আলিক ফাঁসি দিয়ক ধর্ষণকারীক ফাঁসি দিয়ক হত্যাকারীক ফাঁসি দিয়ক थांनाय नैबे मे दाननि 3 अक्ट'खालि गवालपारा जिल्लानि दुधनाय बालाबारि गामि होननायाव बैसागो बोथोर जिहेतु दा सोलिगासिनो दङ बैसागो फांसन नायनो होननानै जोंनि बालाबारि दुधनायनि बालाबारि गामिनि सानै बिनानाव बिथांमोना फांसन नायनो हांदोंमोन दा बेवहायनो खुब दुखुनांथाव बाथ्रा दे मोनाबिलि समाव धन आली तालुकदार बुंनाय आरो बाहादुर आली आरो रहमान आली बिथांमोना बै सानै बिनानावखौ किडनेप खालामना लाना हांनानै हराव हरसे जिनाहारि खालामदों होननानै बेखौ जोङो गम मोनदों आरो बे बाथ्राखौनो लानानै बिथांनि न'खरनि जि बिदा हिरण्मय खाख्लारि फंबाय बिथाङा आरो लोगोसे गामिनि सानैसो सेंग्रा बिथांमोना धन आली तालुकदारनि न'खराव थांनानै खबर लानो थाखाय थांदोंमोन होननानै जों गम मोनदों आरो बिथांमोनजों रायलायनो होननानै थांनाय होननानै जों गम मोनदों नाथाय बिथांमोननि न'खरनि बिनानाव बिदा बिथांमोना गावनि फंबाया बा सोरबा गावनि न'खरनि सुबुङा बेबायदि मावाखै होननानै बिथांनि सायावसो माने उल्थायैनो आक्रमण खालामनाय बिथांजों लावथिजों बुनाय रडजों बुनाय आरो माने सिखाजों बा साकुजों बिथांनि बेक साइडनिफ्राय माने सुनानै होनाय बेबायदि मोनसे दुर्भाग्यजनक माने घटनाया बे गवालपारा जिल्लानि बे गामियाव जालांदों दा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो बुंदों दि हिरण्मय खाख्लारि फंबाय बिथाङा दिनै माने 16 तारिखआव गुवाहाटीनि GNRC आव माने जोबथा हां बुनो गोनां जाबाय जाय बिथांमोना जोंनि बिनानाव बिथांमोनखौ माने किडनेप खालामना लाना हांनानै नोङो धर्षण खालामनाय बा जिनाहारि खालामनाय जा बेबायदि सुबुंफोरासो आरो फिन खेबसेबाव बिथांनि जि बिदाखौ बेबायदि माने खास्रि बिस्रि जि बुथारनाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि खिलन्जिया जातिनि थाखाय माने खज्जजनक नङा आरो जों बेखौ दिनै माने एक्सेप्ट खालामनानै लानो हाया जादों बेखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बिभिन्न समायाव बिभिन्न रोखोमनि मोनसे माने हाबाफारि फोसावनाय जादों आरो बेखौनो लानानै दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो नैबे थेलामारा सार्कोल नैबे गेवलां फिल्डनिफ्राय लानानै थेलामारा नैबे ओनसोलनि नैबे पुलिस थानासिम जोङो माने लामा हान्थिनाय जि माने धरना हाबाफारि जोङो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि लादों जाहाथे हिरण्मय खाख्लारि फंबायनि जि आत्माया सोरगोआव जिदु माने खान्थि मोननांगोनब्ला धन आली तालुकदार बाहार आली रहमान आली बिथांमोना जाहाथे माने फासि जायो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा हास्थायो जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे फासि जाथारनांगौ होननानै जोङो माने आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम जोङो दाबि दैखाङो जाहाथे बिथांमोना जिखुनु प्रकारे दिनै फासि जानांगौ बेबायदि खामानिखौ सोर मावनो हायो बेबायदि खामानिखौ जाय बिथांमोना बांलादेशनिफ्राय फैनाय माने बे ओनसोलनि खिलन्जियाफोरनि माने खुग दुख माने आबेदन माने जि मोनसे माने आबेग बेखौ बुजि मोना बैबायदि माने सुबुंफोरासो बेबायदि मोनसे निकृष्ट हाबाखौ मावनो हायो होननानै जोङो बेखौ माने फोथायनाय दङ दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा बुंदों बिथांमोननि न'खरावनो दुल बाजार सलायनांगौ जाहाथे बेबायदिखौ जाहाथे नैबे दुल बाजार सलायनाय लेभेलसिम जुदि जेलासिम जों लाङा अब्लासिम जोङो आसामाव बेबायदि गुबुन माने हादोरनिफ्राय फैनाय बांलादेशिफोरखौ जोङो दबथायनो हानाय नङा बेनिखायनो जोङो आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों खावलायगोन जाहाथे जिखुनु प्रकारे बे साथाम सुबुङा माने जिनाहारि खालामनाय सुबुं साथामा जा बारग'आ फार्स्ट कट्रेक्टआव लाना फैना जाहाथे बिथांमोनखौ फासि होयो बेखौ जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे थेलामारा पुलिस स्टेशननिफ्राय जानानै जोङो खावलायो आरो लोगोसे जों बेहायनो माने खावलायबोयो दि जाय फंबाय बिथाङा दिनै जोंनि गेजेरनिफ्राय दिनै रुंसारि जालांबाय बा जोंनि गेजेरनिफ्राय दिनै जानगारलांबाय जाहाथे बिथांनि न'खरा जिहेतु मोजां नङा बिथांनि न'खरा एसे खका मोननाय बायदि जाहाथे बिनि बिमा बिफानाव जाहाथे खुथिपुरन हिसाबै आसाम गभर्नमेन्टआ होयो आरो जाय बिनानाव सानै बिथांमोना दिनै माने जिनाहारि खालामजाबाय बिथांमोननि थाखायबो जाहाथे आसाम गभर्नमेन्टआ खुथिपुरन होयो जों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादाबो डिमान्ड खालामबाय थादों आरो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो नैबे थेलामारा सार्कोल नि आन्डाराव थानाय पुलिस स्टेशननिफ्राय जोङो बेखौ खावलायदों आरो लोगोसे आङो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जि हाबाफारि बे हाबाफारिनि थाखाय बेबायदि हाबाफारि फोसाव जों बेहाय बाहागो लालांबाय थागोन फैबाय थानाय मे दाननि 27 तारिखआवबो मोनसे दुधनायाव हाबाफारि लादों बेहायबो जोङो बाहागो लागोन दा बेबायदि इनाय जि हाबा मावनाय जोंनि माने खिलन्जिया जातिनि माने फोरनि गेजेराव बा जोंनि बर' माने जे ट्राइबेल जातिफोरनि गेजेराव बेबायदि इनाय जानायफोरखौ जों गेजेर गेजेर नुनो मोनो नैबे थेलामारा ओनसोलावबो दिनैनिफ्राय माने मा होनना बुङो
थांनाय बोसोराव माने बेबायदि मोनसे घटना माने जिनाहारि खालामनानै माने रुमनि सिङाव बुथारनानै दोननाय मनिसा बर' बेबायदि घटना जानाय दा जाय बिथांमोना दिनै बेबायदि खास्रि बास्रि बिनानाव बिथांमोना बुथार जाबाय खिन्थु बै बिथांमोना दिनै माने उदां अख्राङाव दिनैसिमबो माने बेरायगासिनो दङ दा दिनै माने जों बिराद मोनसे साननो गोनां जादों दा जोंनि आयेना मा बुंदों जोंनि आयेना माने सासे रेप खालामनानै बुथारनानै मार्डार खालामनानै दोनोब्लाबो दिनै नांगौ बायदि माने खाखनखौ नांगौ बायदि माने जाय बिथांमोना साजाखौ मोननांगौ बेबायदि मोननायखौ जोङो नुवाखै दा बेनिखायनो जोंहा माने बिराद मोनसे दुखु मोननाय जोंहा दङ जाहाथे नैबे धन आली बाहार आली आरो रहमान आली बिथांमोना जिखुनु प्रकारे जाहाथे फासि जायो आसामनि DGP बिथांखौबो जों खावलायो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांखौबो जों खावलायो सनितपुर जिल्ला दिलीपर फरायसा आफादनिफ्राय जानानै बेनोसै